खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसेर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोजोनथाव खौराङा बेनो जे थांनाय गोलाव सम बे आन्दोलन खालामनानै थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BLT आरो बेनि अनगायैबो NDBनि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बे मुंख्लं जानाय नखरफोरनो बे समाव सरकारा एक्स ग्रेसियाखौ होफुंसिगोन होननानै बे समाव बिथां मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बे प्रमद बर'आ रोखा खालामनानै होदों नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां आरो गोजोनथाव खौरां लाना फैदों सारा बर' माहारिनि थाखाय बे गोजोनथाव खौराङा बेनो जे एक्स ग्रेसिया आद्रा थानाय एक्स ग्रेसियाखौ मुंख्लं नखरफोरनो बे समाव होफुंनाय जासिगोन नंगौ जाय बिथांमोना बै समाव आन्दोलन खालामदोंमोन आलादा रायजो बड'लेण्ड आन्दोलन खालामनायाव मुंख्लं जानांबाय BLT निफ्राय मुंख्लं जानांबाय NDB निफ्राय मुंख्लं जानांबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव मुंख्लं जानांबाय बै समाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो गोजोनथाव खौराङा बेनो जे बिथांमोननो आद्रा थानाय एक्स ग्रेसिया बे एक्स ग्रेसियाखौ थाबैनो होफुंसिगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे समाव जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायदों नंगौ मुंख्लं नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां मुंख्लं नखरफोरनि थाखाय बे समाव थारैनो जोबोदनो गोजोनथाव खौराङा बेनो जे आद्रा थानाय एक्स ग्रेसियाखौ होफुंसिगोन सरकारा नंगौ आद्रा थानाय जे एक्स ग्रेसिया बे एक्स ग्रेसियाखौ बे समाव सरकारा होनो थाखाय थांखि लाबाय आरो बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा एबसुनि 1135 आरो NDBनि 360 नंगौ एबसुनिफ्राय 1135 आरो NDBनिफ्राय 360 मुंख्लं नखरनो बे समाव बिटिआर सोरखारनिफ्राय थामहिनबा आसाम आरो बिटिआर सोरखारनिफ्राय बे समाव एक्स ग्रेसियाखौ होफुंसिगौ आरो BLTनि थालांनायफोरखौ सरकारा होनो थामहिनबा BLTनि थालांनायफोरखौ एक्स ग्रेसिया थालांनायफोरखौ होनो थाखाय सरकारा थांखि लादों नंगौ बेबो मोनसे गिदिर खौरां जाय बिथांमोना बै समाव आन्दोलन खालामदोंमोन एक्स BLTनि मुं लाना आन्दोलन खालामदों आरो आन्दोलन खालामनाय जे मुंख्लं नखरफोर BLTनि समाव जेब्ला सोमावसारदों बै सोमावसारनाय समावबो मुंख्लं नखरा मोननो थादोंमोन आद्रा बेसेन मोननो थांदोंबा एक्स ग्रेसिया मोननो थादोंमोन आरो बिथांमोननोबो सरकारा थांखि लादों जे बावैसोनो समनि उनावनो सरकारनिफ्राय बिथांमोननो एक्स ग्रेसियाखौ होफुंनो थाखाय थांखि लादों थारैनो बियो जाय बिथांमोना आन्दोलन खालामदोंमोन बै समाव आन्दोलन खालामनानै बिथांमोननि जे आगोमा जिउखौ जिउ खोमाना लानो गोनां जादोंमोन बिथां नखरफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां बे गोजोनथाव खौराङानो जादों मा बे समाव बिथांमोननो एक्स ग्रेसियाखौ होनाय जासिगोन एबसुनिफ्राय गासै 1135 जन आरो NDBनिफ्राय गासै 360 मुंख्लं नखरफोरनो बे समाव अनसुंथाइ होगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे समाव रोखा खालामदों बे समाव नोंथांमोननो बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों मुंख्लंफोरनि जि एक्स ग्रेसिया अनसुंथाइ बेखौ गासैनोबो होनो थाखाय रायलायनाय जादों एबसुनि मुंख्लं जि 1135 बिथांमोननोबो गासै जि लिस्ट दङ बेवहाय एक्स ग्रेसिया होनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टजों थिग खालामनाय जाबाय फेस वाइजआव होनाय जागोन BLTनिखौ आगोलावनो मोनदों माखासेया मोनै जिफोर थालांदों बिथांमोनखौ जोङो सानबाय थादों आरो NDBनिया दासिम 200निख्रुइ बांसिन मोनबाय आरो 360 बावैसो मोननो थांगासिनो दङ जिखिनि स्क्रुटिनि खालामदों स्क्रुटिनि जाबा बेखौ होलांबाय थानायनि थाखाय बेबस्था लानाय जादों बेवहाय आसाम गभर्नमेन्टआबो जेबो उसुबिदा गैया जोंहाबो जोंनि फारसेनिफ्राय नारसिननाया अरायसम दङ दा नंखायनो बे गासैबो मुंख्लंफोरा जाहाथे एक्स ग्रेसियाखौ मोनो अनसुंथाइखौ मोनो बिनि थाखाय जोङो हाबा मावबाय थादों बर' हारिया सुख जायै
निनाहानि बजा गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि